Deh, kita yuk. जोंना पुस्का एवनायानो दे ओमफ्राय समावनो बिर नामा गोज्जा जादों सन थाव होबाय नामा आं गिदिंखौसै बायो मार्बल बायदि जादों जोंनि पुस्का एवनाया ओइ जाबाय खामथारजोबगोन नङाबा दा गोज्जा जाजोबदों आं लाडु लालमोहन बारा गोज्जा जादों Hello friends, so welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। थ' दिनैनि भिडिअआनो जागोन पुस्का चेलेन्ज जों बिनानाव बिब' साथाम। थ' पुस्का चेलेन्ज आरोना पुस्काया जाहैबाय नै जों साथामनि ओमफ्रायो जितिनायानो जाहैबाय 100 मोनगोन आरोना जितिनाया नै 100 ओमफ्राय हारिनिया जाहैबाय नै फालौखौ खैथा जागोन मोननै खालाय जागोन नामा मोनसेखौ जाजोबनो हानाय नङा नायनोसै बे हारिनिया बेखौ जानांसिगोन लागोन आरोना मोनगोन आरोना भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना थ' फिर चलो 1 2 3 गो दैखौ सोमना लानायखासै sekali. Rahan, lihat jangan nang ni. Si gutur nonton dulu mak. Ang coba lu nasi nang ni, serius kan? Gapada sa gapada pada. Ayo, nang sagon. Sudah cuma balik nggak? Hah? Dia siapa? Ini cuma. Aku bilang di mana luar? Ayo di mana? Ayo di mana? Be bitangan jiti be जोंनिया 100 खौ मोनसिगोन बियो नोंनि प्राइसआनो 100 साबास बेटा आं जेब फिसा मोनदों लेनाया पुस्काया जेब थाव जाबाय आरो सिखौ साना लाखदोना जेब हारनाया नै गासाया फालु जानांसिगोन फालु हा फालु जानांसिगोन फालुआनो Hah? Guys, dia siapa? Kamu sana go. Biasa saya sih bay, bina nama sih bay saya saja. Iya, udah. Sudah. Kalau sana sih kan. Kalau kamu masih ada kira? Ambil mantan kan boleh. Kita beda. Cakam, sebenarnya. Ayo di mana? Halam. Dia kira kenapa? Tembrak. Harus apa? Dah ada. Nampak lagi nak? Ini reaksi kena. Halam. Mana ni lagi coba deh. Mau deh. Bisnya mana kata ini? Ini berapa senggan? Deh, 1 2 3 go. Sampai sudah. Baik lah, sampai sudah. Ah, dengan misalnya kemana dia ke? Halam. Itu apa? Saya. Ayo di mana? Dah, mosanasikan. Palu betul sana aja, nah sosialis sahabat ini. Mosanasikan dia. Guys, नै दायो बियो हारिबायना ओमफ्राय दायो मोसानांसिगोन आरोना मिउजिक मोनसे होगोन जोङो थ' रेडि ना बिनानाव
싶다. 탐이고 싶다. 탐이고 아유, 엄마. 탐이고 싶다. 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 탐이고 싶다.